लामसौबो स्माइमेल टिभि नायतनाय आंनि खाजानि ताखुक टे बुहुक सनो आं तिनि सक्सिमा पाराव फाइबि सक फाइजाक तामानि हमाले बोसकां फाइनाय बैसुनि बरक थुं पारेनो सिनि ताखुक बुखुक जे सिनि जमाइटा हा हदानि ख्लाइबै फाइनाय सिनि बाबानि थानिव खुलुमनाय फाइनाय ओ जराव फाइबै मानजाक फाइनाय रनि बाङै बरक बेलायनो साकथालायै बरक लोको साकथारै बेलायनो नक तांजाक बरक माइचार जवानी रही आनी कैमरामैन नो कोइनाय किसा yang फुनुगानी बाङै ओलै अमनो बरक नक तांगै तंगो अरनो बरक माइचारनाय साप्ता काइसा जरा चिनि बंशनो बरक बाबा गयरानि थानिव जे हरसिनि तनहि फाइनाय बा पूजा रवै फाइनाय अमत हायरगे फाइनाय रनो अरनो बरक माइचारनाय तेबे आं मांफ्लि फुनुनाय यांदिगी टंख तै सिनि सार चौधरी अरनि सक्सिमे कामिनि चौधरी बबाय आं मालाय फायखा आं समाय मेमोरियल हाबानि थेके सार चौधरीनो बेलायखेने लामसौ पैलानि नि किसा सिनि मुरगरादि आंखे पुष्पहरि जमातिया बेलायके हामबाय मीडिया संनो जों साप्ता काइसेनि बांगै आरो चारो जानाय लांवर खानाय तांलायजा तिनि जत्त साक थालायगै मेलानि तैखे सरकारि फेसिलिटि रबाय मेलारिप तो खाइजाकनाय बेखौ हसिनि सासिनि ताखुकनिबो मालायने हेके अबसर आरो सक्सिमा कामिबो ताखुरि मालायने हेके बनबा जत्तनो कबक जागो फाइनालि फेबि जादिहि सिन सक्सिमा कामिबो हानि बांगै जत्तनो खाबाय कयहर जागो बाहायबो जों जे खासि मानसि नुया खना बाबत्रसे नुया खना बहनो ताखुनि मालाय मानिनो अमत मालाय मानि तो जत नुया फानो तै तो नौखा तमाके चिनि बाबा संगत्रा व तंफ्रते आथ्रबला व तंफ्र ओ जराव मालाय लेखा अब तो आंबो सावै मानो तो फानो नुया फानो खना तो फानो ताबक निनि लुकवसि बेलायनो अमत हायखे 12 बছর পরে सि अमत हाय मालाय मंग बेसिरभाग क्लाइबि 12 बছর পরে बसि हायनि बाङैनो ताक्लाय निनि लुकव अमत हाय क्लाइबि निनि लुकुनि पाराव क्लाइबै ताकचिनि खेरफां नख्लाव और जागाव बताबो फायं मालायलायनाय हनैनो बेलायनो जत लुकर खातुं लायजाक उ खातुं मंगनो निरगनि लुकु थेके बाहायके कहरनि मचुकचिनि लुकुरावनो जत्तनो बनो बाबा ताखुनि मालाय न जत्तनो फाइनाय फैबाय जादिहि कहर जागो सिनि सौभाग्य सक्सिमा कामि पारा बेलायकेने हामबाय बेलायनि खातुंमा संसानो अमत हाय 12 बছর पर रक्सि अमत हाय जों मालाय मानि नुगुबा केनिनि लुकुरक ताबक फाइनाय हिनै वान छक तनाय अबर न बाहाय के कचार कक कचारनि मचुक जे अरनिनि पाराव फाइबै चिनि बाबा न बुइसुनि हरक खुलुम फाइबानि बाङै निनि लुकुनि थेके नों बाहाय कक कचार मचुक जत्तनो काहा करन खलायगै जत्तनो खुलुमवानि हि कहर जागो बेलायखेन सारनो हामबाय किसिसा जरा माने बाउ आं टेबिनो मांफ्लि फुनुनाय जयाकारि नायतोन समाय मेमल टिभिनो अर टेबि आं फुनुनाय अर जागानो तुइतो उजानाय बरनि ताबक साजक लाइबि तंगो अर चुंदुइ रलाय तंगो आं आनि केमेरामेन न कोनाय फादि जोंया मांफ्लि फुनुवानि नुगु दे और जागानो ताबक जों बैसु जारा हर्सनि फाइनाय बा बैसु फाइनाय अ जागावनो बाबानो खुलुमानि बाङै अरनो जों तुइ गोथार ख्लाइबि अरनो तकुलायनाय तेबे आं मांफ्लि फुनुनाय उयांदिगि बरक बांमा तंगो जे खाजानि ताखुक सं बेलाय साकथालाइबि सक्सिमा कामिनि ताखुक रक जत्तनो खा बाक्सा ख्लाइबि लुकु बरनि लुकु बुरै बाय सराय बाय जत्त ख्लाइबि अर बरक साकथालाइबि सामं खालेजाक हायनि जयाकारि नायतोनि स्माय मेमल टिभिनो आं टे खरक साखनै अरनि तंनाय बरक रक बायबो किसा कक सालायनाय आं बुरै बदलनि थानिबाबो किसा सोङैनायनाय बरक बुसुक खातंजाक बरक बुसुक खातंजाया अमत हायके साममा खायमानि लुकुरावनो जों सुबासु खायवानि हनै बाय नन स्माय मेमोरियल हाबानि चै लामसगो अर निरग लुकु सक्सिमा कामिखे लुकु ख्लाइबै बोरै सराय जत्तनो चिनि बंशनो पालायबानि हनै जों बुइसुनि जराव निरग साकथालाय अर सामंमा तांमानि बोसोकबो नों खाक तांजाक बाबा बोसोकबो नों खातंजाक आं खागामानि के चिनि सक्सिमा कामिबो बेलायके जों खुसि इंलाहा चिनि सुख शान्ति मालायलाहा जों ताइ चिनि बाबानि बाङै हावदानि बाङै जत्त हावदा संनोबो हायके फाइबै ओ चिनि बुइसु तेर फाइ जत्तनो फाइबै जादि हनै जों कबक मानि हायकलायबो चिनि सक्सिमा लुकंगो हायके जों काहा खलाय खुसि इंगै चिनि अर जागाव जों सामु तांलाय जामा बाय
जों जे बेखायनो सुख शान्ति मालाय जानो हायो जों आंबो खावा आं खागामानि के बेलायनो खाकसां खाबाय अमत हागे मा खायमानि बा ताकलाय बाय बिसि बिसुं खा अ पारावन रनि अमत हागे मा खालिमानि ताकलाय बेंखे सेमानि चिनि रंजामानि चिनि 2 বছর কাজাनाय ताकलाय 2 বছর का खाना बेलायनो हामबाय बाय